Bazar अमा बेदर फिसा बोरमा बेदर जागोन जों नै आंना बिबोना जाबा जों सोरबाफोर सिंगेल बा खिथाहरना ला सिंगेल नायना होगोन किरिति बागान होनो जाबाय मा बागान किरिति बागान Saya sekolah lagi pak. नै लोगोफोर दायो जोङो फैयै फेरगाव टाउन सफैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालाम नोंथांमोना दायो आंजों सोर दङ नायलांफाबाय थाबानो जाबाय बिसोरो जाबाय बाजै नाहानि आलासि बाजै नाहानि फिसाजोखौहाय चिराङावहाय हाबा खालामनानै लांबाय मास मोनथाम जाबाय आरो आलासि जानो फैदों न'आवहाय फेरगाव फैबाय लोगोफोर नै नायलांबाय हाथाय बाजारखौ नै लोगोफोर नैबे जाबाय लांगा दुखान बाजै मुवा गामसा बायनो नागिरदों दायो नै लोगोफोर आंनो गस्ला बायनानै होदो आंनि बिनानावनि एक्टरा गोमोखौनो लाबाय आङो गोमो ब्लाउस गैखाया नालाय गोमोखौनो लाला होनबाय थाबाय बिनानावाबो वाटारमेलन लायदो लोगोफोर जोङो ओइलायबाय ओइलायावबो आइसक्रिम जादों जों बायना होदों गरमावनो माबा बानायदों भिडिअ बानायनो अननानै साबस्क्राइब खालामाखै आब'नि चेनेलखौबो बिराद गरम नै लोगोफोर दायो जोङो फेरगाव टाउनावहाय साहा लोंबाय थादों आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय